Good morning लोगोफोर दायो आङो सिखारनानै फुंनि ब्रेकफास्ट रेडि खालामबाय ओमफ्राय हेलांसि सायबाय ओमफ्राय मैफ्राय ओमफ्राय दिनै जोंहा खान्थाल बेगर संगोन नालाय ओंखायनो मैथा सायबाय ओमफ्राय दा नै मस्ला एरिखौ देनानै लानोसै यामि यामि जोंहा गोथाव जानोसै दिनै ओमफ्राय नै ना लाबोदों नालाय बे नाजों संसै नाया लकेल कमल काट ना बेखौ आराम सुनानै लानोसै जि मेजेम दङ नै नाया लकेल नालाय बिदै गोनांथार आराम सुनानै लानोसै नै खान्थाल बेगरा सायनानै लाखाबाय सायनानै सुनानै दोनबाय ओमफ्राय नाया ओमफ्राय माखासेखौ एवबाय आरोना एवग्रोबाय अखाबो हादों नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै जोङो बेवाइनि न'आव थांगासिनो आरोना ओंखाम जानो लेंहरदों नालाय बिसिनाव मोनानि ओंखामखौ जाना फैनोसै नै आं दङ हासबेन्ड दं उनाव आब'बो दङ साथामजों थांगासिनो आरोना नै लामाया अखा हादों दैस्लुं दैस्लुं थान्दा थान्दा आराम जादों आरोना बेवाइनि न' मोनफैबाय ओमफ्राय नै माखासेया जागासिनो बे सानैबो बेवाइ ओमफ्राय आइयाबो बिसोरजों जाफादों आरोना अमा भाजा ओमफ्राय सबायजों दाउ ओमफ्राय जोगोनार बिजौ भाजा जाहैदों आरो आब'आ मालाय ओंखाम होगासिनो बिसोरनो ओइ मा खालामदों नोंसोरो सिनेमा मा सिनेमा मा होनोलाय मोसा सिनेमा मोसा मैया जों मोनायाव नायनाय नै लोगोफोर जोंहा जाखां लोंखां न' फारसे ओंखारफिनबाय बेलासिबाय नालाय न'आव थांगासिनो आरोना जाखांनानै फैबाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय